बबेखौ फाननानै फैखो आरो बबेया फानजाखो बबे जायगायाव फानदों बिनि कुनु क्लियार काट आइडिया आरो रावबो कनक्रिट रिजाल्ट होनो हाया रायजो राजाखौ दिनै माने उल्था दिगजों दै दाहारनि उल्था ट्रेनजों दावखोहोनानै खैफोदाव खोलैहोनाय आरो बर' हारियाव मोनसे गावस्रा गावस्रि एना एनिनि थासारि लाबोनायखौ जों नुदों कर्टखौ पलिटिकेल अस्त्र हिसाबै केम्पेन खालामनानै माने भट आदाय खालामनायनि मोनसे अंक माने माखासे एजेन्ट आरो माखासे व्यक्तिफ्रा खामानि मावबाय थादों दा बेखौ प्रसार खालामदों जाहैबाय जे बेयाव ड्रन सार्भे जाबाय जिपिएस जाबाय बेखौ आसाम सरकारा हाखौ लानानै थांजोबसिगोन आच्छा आसाम सरकारा दारागाव निकासिनि हाखौ जावखांना लांगोन ना बेयाव मिलिटारि केम्प बहायगोन ना सरकारा बेखौ कब्जा खालामनानै दखल खालामगोन 2020आव बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै मर्यादा मोनबाय आसामाव सेपारेट डाइरेक्टरेट गायसननाय जाबाय बर' रावा बबे जायगायाव फानजाखो बबे जायगायाव बियो दिनै माने डिरेल जाखो बे बाथ्राफोरा माने ओरैबायदि मोनसे नेरेटिभ तयार खालामदों राजनीतिक अस्त्र हिसाबै दिनै रायजो राजाखौ भुवा मोनसे प्रसार खालामदों दिनैसिम बिथांमोननिफ्राय जेबो प्रप'जाल गैया आरो दुलाराय बर' फरायसा आफादा टाइम टु टाइम जों एप्रोच खालामदों जे लेट आस काम टुगेदार फर डिसकासन जे जोङो मोनसे टेबोलाव फैनानै मानो सावरायनो हाया जाय समाव हाग्रामाया सरकार सालायबाय थादोंमोन 2012आव बड' नेशनेल कनभेनसन बिएनसि नि गेजेरजों 50निबो बारा अर्गेनाइजेसना क'क्राझाराव ज' जादों बे समाव एबसुआ मदद होदों जे जातीय स्वार्थआव जोंबो दङ बिनि उनाव जोङो नायबाय जे एनडिएफबिनि पिस प्रसेस एबसुआ आलादा रायजोनि थाखाय जि राजा लामा रेल लामायाव आन्दलन खालामबाय बे मेटारखौ समाधाननि थाखाय उदालगुरि हायार सेकेन्डारियाव मोनसे बड' माने नेशनेल लेभेलनि मोनसे डिसकासन लिंदों आरो बेयाव बिपिएफनि इउपिपिएलनि बा बै समनि पिसिडिआर जिहेतु इउपिपिएल गैयामोन एबसु एनडिएफबि बिएलटिनि गुबुन गुबुन माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफाद बयबो बाहागो लादों इउनिफिकेसननि थाखाय एबसुआ जेब्लाबो मोनसे गारांजों आवाज होनो थाखाय जों आपिल खालामबोदों लास्ट नैबे 2023आव जेब्ला डिलिमिटेसन प्रसेस जायो एसेम्ब्लि आरो पार्लियामेन्टनि जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बरमा कलेजाव बयबो पलिटिकेल पार्टि आरो माहारियारि आफादफोरखौ लिंनानै जों सावरायदों बे समाव आफादफोरा हान्जाफोराबो फैदों किन्तु बाथ्राया जाहैबाय जे गोसोआव मा दङ आरो मावनायाव मा बे सिंनि बाथ्रा आरो दिनै जि बाथ्राखौ बुंदों जे बिटिसिनि पावारखौ लांजोब्बाय हा हुखौ लांजोब्बाय माने हा हुखौ फाननानै फैबाय आरो माने मा होनना बुङो गासै बिटिसिखौ दिनै बिटिआर सुक्तिया धंस खालामबाय फाननानै फैजोब्बाय गोमाजोब्बाय जोबस्रांजोबसिगोन बासायनांगौ बे मोनसे नेरेटिभ जि मोनसे प्रपागान्डा रिउमार जि सृष्टि खालामदों रायजो राजाखौ दिनै मेलाइन खालामनानै रायजो राजाखौ दिनै माने उल्था दिगजों दै दाहारनि उल्था ट्रेनजों दावखोहोनानै खैफोदाव खोलैहोनाय आरो बर' हारियाव मोनसे गावस्रा गावस्रि एना एनिनि थासारि लाबोनायखौ जों नुदों दा रियेलिटिया मा जे बिटिसि आरो बिटिआर एकर्ड मोननैबो क्लियार काट मोनसे गावबा गावनि लाइनाव दङ बिटिसि 2003आव 6 सिडुलनि आधाराव मोनसे एकर्ड जादों 2020आव एके 6 सिडुल आरो थाखानाय बिटिसिखौनो बांसिन मजबुत खालामनायनि माखासे पावार एन्ड फांसन माखासे डिपार्टमेन्ट एरिया आरो समस्ति बारायनायनि आधाराव बे सुक्तिया जादों दा बबेखौ फाननानै फैखो आरो बबेया फानजाखो बबे जायगायाव फानदों बिनि कुनु क्लियार काट आइडिया आरो रावबो कनक्रिट रिजाल्ट होनो हाया मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जाहैदों कसुगाव बर' रावखौ फाननानै फैबाय बर' रावा भारतनि 22टा लेंगुवेजनि मोनसे रिकगनाइज राव भारताव 1500 राव दङ बिनि बर' रावा मोनसे बै समाव डक्टर मुरली मनोहर जोशी मिनिस्ट्रि अफ माने HRD बा LK आदानि बाजपेयी आरो प्रफेसर रमेश भरद्वाज उरखावगोरा ब्रह्म UG ब्रह्म बिथांमोननि मोनसे थिंक टेंकनि गेजेरजों BLT एकर्डआव बर' रावा 90 सिडुलाव हाबदों नो डाउट BLTनि 100% कन्ट्रिबिउसन दं बेयाव 2020आव बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै मर्यादा मोनबाय आसामाव सेपारेट डाइरेक्टरेट गायसननाय जाबाय बर' रावा बबे जायगायाव फानजाखो बबे जायगायाव बियो दिनै माने डिरेल जाखो बे बाथ्राफोरा माने ओरैबायदि मोनसे नेरेटिभ तयार खालामदों राजनीतिक अस्त्र हिसाबै दिनै रायजो राजाखौ भुवा मोनसे प्रसार खालामदों आच्छा सेकेन्ड पइन्टआव आं फैनि जे बाक्सायाव आङो थांदों युथ मिट खालामदों युथनि एम्पावारमेन्टनि गुबुन गुबुन समस्याखौ लानानै
आरो जेला बेयाव थांबाय दारागाव निकासि ओनसोलाव फरेस्ट राइट एक्ट 2006 बायदियै फरेस्ट राइट कमिटि एफआरसि कमिटिनि गेजेरजों साब डिभिजन लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेल डिएफअ आरो डिसिनि एप्लाइ खालामनो थाखाय ड्रोन सार्भे जादों मेपिं आरो बिनि उनाव जिपिएस मेपिं जादों जिहेतु फरेस्ट हायाव हा पाट्टा आरो दाग नम्बर थाया बेखायनो नोङो जिपिएस लकेसन खालामनानै आंनि मुङाव नोंनि मुङाव बे हाया कब्जायाव दङ दखलाव बेनि मोनसे नाम्बार बहायनांगौ आरो बेजोंसो एप्लाइ जायो दा बेखौ प्रसार खालामदों जाहैबाय जे बेयाव ड्रोन सार्भे जाबाय जिपिएस जाबाय बेखौ आसाम सरकारा हाखौ लानानै थांजोबसिगोन आच्छा आसाम सरकारा दारागाव निकासिनि हाखौ जावखांना लांगोन ना बेयाव मिलिटारि केम्प बहायगोन ना सरकारा बेखौ कब्जा खालामनानै दखल खालामगोन बाथ्राया माने ओरैबायदि माने मिनिथाव ओरैबायदि लाजिथाव जे आइनावनो दङ जे ड्रोन सार्भे खालामनांगौ केडास्ट्रियेल सार्भे जानांगौ आइनाव दङ जे जिपिएस मेपिं जानांगौ ग्राम सभा पार्टिना एफआरसिआ एप्लाइ खालामनांगौ दा बे आइनखौ मिथिसेयावबो बे मानसिफोरा दिनै भुवा मोनसे प्रसार खालामदों माने सिगिदों रायजो राजाखौ सिगिनानै बिथांमोनखौ नेगेटिभ माने नेरेटिभ खालामनानै बिथांमोननिफ्राय भट आदाय खालामनांगौ आरो सिस्टेमनि उल्था गसंनानै खामानि मावनांगौ जौगानाया जादों जायाखै मोनदोंना मोनाखै अरुणोदय मोनदों मोनाखै आइवाइ जादोंना जायाखै बृद्ध पेन्सन बिधवा पेन्सन जिखिनि सरकारा आसनि लांदों सरकारनि आसनिखौ राननायनि दायित्वआ सरकारनि आरो पार्टिनि बेयाव मोननाया मोजां मोनदों मोनैया गाज्रि मोनदों दुखु मोनदों माखासेया आसाजों नेनानै दङ बे बिथिङा सरकार आरो पार्टिनि किन्तु नोङो मोनसे बेबस्था मोनसे एकर्ड जि एकर्डआ 2003 आव जोंनो संकस्त पासनैनि मोनसे सिमा होबाय मोनब्रै डिस्ट्रिक्ट आं क्लियार काट बुंनो नागिरदों संकस्त सदियानि सिमामोन किन्तु संकस्त पासनैनि मोनब्रै डिस्ट्रिक्टनि बिटिएडि मुंजों मोनसे एरिया होबाय 6 सिडुल बियो 2020 नि एकर्डआव बाउन्डारि कमिसननि गेजेरजों संकस्त गहपुर 41 भिलेज सोसननायनि गेजेरजों दा मोनस्नि एरियायाव कभार जाबाय मोनस्नि जिल्लायाव तामुलपुरा गोदान डिस्ट्रिक्ट सनितपुर बिश्वनाथआ एनेक्स जाबाय जिखिनि एरिया हाबदों मर एरिया आरो गामि हाबबावगोन 3082 खान गामिमोन 2003 नि एकर्डआव माने 41 गामि सोनानै 3123 खान गामि जाबाय दा 2020 आव बे बारायदोंसो एरिया बारायदों गामिया बारायदों बबेयाव खमायदों सोर फानखो सोर लानानै थांखो बिनि एग्जाम्पलखौ सोङोबा होनो हाया दिनै 40 साबजेक्टमोन 40 डिपार्टमेन्ट पावार एन्ड फांसना 2003 आव बिनिनो 39 खौ मोनदों रिलिभेन्ट रिहेबिलिटेसनखौ जोङो मोनाखै मालाबा स्टेट आरो काउन्सिला शेयार खालामदों डिजास्टारनि टाइमाव फ्लाडनि टाइमाव बायदिसिना रायटनि टाइमाव दा 39आ बिटिसिआव सोलिगासिनो एडिशनेल 7टा डिपार्टमेन्टखौ 2020 नि एकर्डआव लिरनानै लाबोदों बा डिपार्टमेन्टआ बारायगोन 46 जागोन बा जेराव आद्रा जानानै दङ बे फुरा जागोन दा बे बाथ्राफोरा जोंनि थाखाय साननो गोनां 40टा समष्टि इलेक्टेड काउन्सिलनि 6 जन नमिनेटेड 46 आरो 2020 नि एकर्डआव लिरनाय दङ जे समष्टिया 60टा जागोन डेट मिन्स मेकानिजमा ओरैबायदि प्रप'जेला दा दिल्लीयाव थांबाय काउन्सिलनिफ्राय स्टेटनिफ्राय दिल्लीयाव जे 6 जन नमिनेटेड 54 बेयाव इलेक्टेड एमसिएलए आरो जायनि थाखाय 30टा एसटिआ बारायनानै दिनै 40-42 जाहैगोन आरो 40टा जि माने इलेक्टेड समष्टि बे 54 जागोन दा समष्टिया बांदों स्टेट लाइक स्ट्राक्चार जोङो समष्टिखौ जुदि मजबुत खालामनो हायोब्ला एरिया बारायनाय ओनसोलावबो समष्टि दानो हायोब्ला बिटिआरनि मोनसे आबुं जौगानाया बा बर' हारिया जिखौ लानानै मोनसे बिथा गायसनदों बे बिथाया मजबुत जागोन बेखौ लानानै दिनै प्रपागान्डा जे माने आसाम सरकारा लांजोबबाय ओरै फाननानै फैजोबबाय बे टटेलि एकर्डखौ मोनसे मेलाइन खालामनानै एकर्डखौ पलिटिकेल अस्त्र हिसाबै केम्पेइन खालामनानै माने भट आदाय खालामनायनि मोनसे अंक माने माखासे एजेन्ट आरो माखासे बेक्तिफ्रा खामानि मावबाय थादों।